लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ फिन खेबसेबाव आंनि गोसो गोरबोनिफ्राय बरायहरना लाग्रोनाय थाबाय आरो बुहुत थेथे महरखौ लानानै आसा खालामो नोंथांमोनाबो इसोरनियाव मोजाङै दङ ओमफ्राय आंबो दासान्दि मोजाङै दङ लोगोफोर दिनै मा ब्लग भिडिअ लाबोनो हायो नोंथांमोननि गेजेराव नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय थौदो बिदिब्ला आं भिडिअखौ स्टार्ट खालामसै नै फिसालायाबो आख' फाख' नै ब्लगखौनो मोजाङै माने खालामनो होआ आरो गावहासो नै बामजानो बाजानो लिलि लाला थौ दिनैथ' 26 जानुवारि लोगोफोर 76 रिपाब्लिक डे मोन आरो ओमफ्राय जोंनि सालबारियावनो जायोमोन आरो लोगोफोर माने थांनोनो सोलाबासै आंहा गथ'जों गथायजों थांनो भाबिदोंमोन फुङावनो ओरैबायदि खुया खुनानै माने गथ'फोराबो थान्दाद्राय गोलैगोन होननानै थाङासै आङो ओमफ्राय बोराया दसे थांना फैबाय आरो लोगोफोर ओमफ्रायो नोंथांमोननो एसे क्लिक होना होगोन आं नोंथांमोना नायलांबानो जाबाय आङो भिडिअखौ थांनानै लाहैनो मोनाबाबो बोरायनि होनायखौनो भिडिअ खालामनायखौनो माने एसे क्लिक होना होनोसै आं लोगोफोर नायलांदो होमबा SSD Auli, Inspector ZD Ayush Chauhan, 54 Battalion SSD Bijli, SI Nitish Kumar Saijara, District Executive Force led by Abdul Jabbar, NCC Salbari College Boys led by Prasant Narjari, Flag Commander Habila Bosumatari, NCC Girls Salbari College led by Nika Boro, Flag Commander Modira Boro, Farazali Girls led by Rosmi Musahari Aru, Flag Commander Konkon Boro, Salbari Girls High School led by Sima Musahari, Flag Commander Dipanjali Khairkatari, Aru Khodor Hikmat Cadet Band, Shutiagate Safari National School, Aru Greenland English Secondary. আটাইকে ক্যাডেট টিমক আন্তরিকতাৰ শ্ৰদ্ধা জ্ঞাপন কৰিছোঁ। गावबागाव हाबाफारियाव बेस्थ' जुब आरो ओरैनो रावबो फ्रि गैया होननाय बायदि ओरैनो सासे ओमफ्राय गाइखेरनि सा गथा लाबलायबाय ओजाहा सासे आरो खुन्दुं माइदि होगासिनो दङ दानायनि आरो हाथारसिगोन लोगोफोर जियाबो गैथारला गांब्रैसोल'सै मुस्लिमफोरनि लुङिया सोरबा सोरबा होनहरदोंना आंना भिउवार्सफोरा मुस्लिमफोरनि लुङि बायसा नुदों होनना नंमारगौ लोगोफोर थाल्ला मुस्लिमफोरनि लुङि बायदियानो दायो जोंनिखै इदिनो दायो आरो मेख्लाखौ फाख्राबो दायो ओमफ्राय ओरैनो माने सिम्पुलबो दायो आरो आगर एरनानै ओमफ्राय जोंहा बांसिन फाख्राखौनो गानो मानो होनबाथाय गथ' गथाय आरो गासिबो माने रावबो ओरैनो साफा सुफा थाग्रा गैया आरो गासिबो गथ' गथाय दाग्लि दुग्लि ओंखायनो माने फाख्राखौनो ओमफ्राय फाख्राखौनो माने मैलाबो नुवा आरो होननानै दायो आरो जों जमा जमा सा एसे गथा लोंना लानोसै स्रां स्रां मोननायनि दासो एसे सान्दुं ओंखारहांदो 12थासोआवसो खुन्दुं माइदि एसे होनानै लानोसै लोगोफोर ओरैनो थास्लायस्लाय माने सानथामनि थाखाय ओंखाम संनाय आंना सुटि आरो बन्द होदो बिजावजालि माखाया सानथाम संनो होआखै आंखो ओंखायनो माने मा मावगोन मा मागोन मोननानै नै बेखौहाय माइदि होनानै थानोसै ओरैनो टाइम पास आरोना जोंनिया ओंखामजोंसो होयो लोगोफोर खायसे खायसेया माने आटाजोंबो होयो आरो ओमफ्राय जों ओंखामजों होनाया बांसिन साफा जायो होननानै बांसिनानो जों गामिखैजाय माने ओंखामजोंनो होयो आरो लकेल ओंखामबाथाय बांसिन मोजांसिन जायो सालानफोरनिख्रुइ लकेल माइरंजों होबाथाय बांसिन नाङो आरो माइदिया माइदि बरहा जायो
दिनै माने आङो ओंखाम ओंख्रिखौ सङासै आरो लोगोफोर बिजावजालि 3 नाम्बारा संबाय ओमफ्राय मा आइटेम बानायखो नोंथांमोननो एसे देखायना होनोसै आङो खावसे जाखांलाय लांबायसो थास' फेखाजों नाथुर गोरान ओमफ्राय ना गोरान ओमफ्राय ना गोथां भाजा आरो दिनैसो हाग्रानि थास'जों ना गोरान लोगोफोर बिराद गोबाव जाबायमोन हाग्रानि थास'जों ना गोरान मोनजायैया जि गोथाव जाखादों ना फिथिख्रि भाजायाबो सोरसिखौनो लाखाबाय नै नुबो गुदुङानो बे आं संबाथाय थास' मानो लोगोफोर बिजावजालि संनायखाय मानाखै आरो जिबायसा गोथाव मोनजाखादों दिनैनि ओंख्रिखौ बरिया दाबायदियाव माने थास' बिराद मार जायो आरो ओंखायनो बिराद टेस्टि मोनजाखायो दाबायदिनि थास'खौ ओरैबायसा आमला आमला मार जायो लोगोफोर बरिया